खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ हाग्रा बिफाना सिखावै बाटाम आरो तक्ता लाबोनाय गंनै गारिखौ हमनो हादों होनना मिथिना मोननाय जादों। कसुगाव हाग्रा खोन्दोनि गेजेर हाग्रायारि मावख'नि मोनसे हान्जाया मैया फुंबिलियाव भारत-भुटान सिमानि उल्टापानि सरलपारानिफ्राय सिखावै तक्ता आरो बाटाम गंनै गारिखौ हमनो हादों। हमनो मोननाय गंनै गारिनिफ्राय गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय तक्ता बाटामफोरखौ मोनदों होननाबो मिथिना मोननाय जादों। मोनहाजानाय तक्ता बाटामनि बेसेनखौ 2 लाख रांसो जागोन होनना हाग्रा बिफाना मिथिहोदों। मख'जाथाव बाथ्रा दि मोनसे सोंलुआव सिखाव फलाननि गुमुर मोननानै सेबनो थांनाय समावनो सिखाव दंफां फालांगिरिफोरा गंनै गारिजों तक्ता आरो बाटामफोरखौ लाबोबाय थानाय समावनो हमनो मोनोब्लाबो गारि ड्राइभार आरो सिखाव फालांगिरिफोरा खारखोमायो होनना मिथिहोदों हाग्रा बिफाना। गासै 8 सा उदालगुरि जिल्लानिफ्राय थांनाय 2023 मायथाइनि APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सोद्रोमाफोरखौ मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। बरायनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गाहाय नेहाथारि बाबुल बर' लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। मुंदांखा बर'नि सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैला जे बरग'यारिनि फैला MCLA सावथुनखौ फैगौ 25 जानुवारिनिफ्राय निउब'आव नुनो मोनसिगोन होननानै मिथिना मोननाय जादों। नबकुमार सर'नियाया ST सार्टिफिकेटखौ बोखारजानायनि उनाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिजों ST फोरमान बिलाइखौ नेवसिगारजानायनि उनाव MP नबकुमार सर'नियाया समाजारि बिजोङाव बे बिजिरथायनि हेंथायै बिजिरसालियाव थांनायनि बाथ्राखौ फोरमायथिदों। गुजरातनि बड'र जिल्लायाव नावनि गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव सा 14 फरायसाफोर आरो 2 फोरोंगिरिफोरनि जिउ खहा जादों होननानै मिथिना मोननाय जादों। मिथिना मोननाय बादिब्ला बड'र जिल्लानि निउ सानराइज स्कुलनि सा 23 फरायसाफोर आरो 4 फोरोंगिरिया हर्नबिलआव दावबायहैदोंमोन। नाव सामलायनायनि थिखा लानाय थिखादारा नावनि गोहोनिफ्राय बांसिन सा 23 फरायसा आरो 4 फोरोंगिरिफोरखौ नावआव गाखोहोदोंमोन। बेजों लोगोसे फरायसाफोरखौ नावआव गाखोहोनाय समाव लाइफ जेकेटखौ गानहोआखैमोन। बेनि उनाव बिलोआव सहैनाय लोगो लोगो नावआ गोबां लिरथाय जानायनि थाखाय नावआ मावखाङो, जायनि जाहोनाव फरायसाफोरा होस्रिखावो आरो नावखौ सामलायनो हायैनि जाहोनाव नावआ बेलथायो आरो लाइफ जेकेट गैयैनि थाखाय फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरा दैयाव गब'नो गोनां जायो, जायनि जाहोनाव सा 14 फरायसाफोर आरो 2 फोरोंगिरिफोरा जिउ खहा जानांदों होननानै मिथिना मोननाय जादों। सेरगाव आरो टंलायाव गोदान रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव आसाम सोरखारनि दानाय लुनाय आरो जि हा सरैखाथि बड'लेण्ड जौगाथाय बिफाननि मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ बाहागो लाहैदों आरो बिथाङा बुंथिदों, माइरंनि कार्डल' नङा बियो जिउनि थांना थानायनि फोरमानसो होननानै मैया 45 नं भेरगाव आसाम समितिनि सिङाव थानाय गासै गोदान 7289 मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ बेखेवना हैदों मन्थ्रि उरखाव ब्रह्मआ। आरोबाव बे हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, मंगलदै लक सभानि MP दिलीप शइकिया, EM दावबायसा बर', MCLA भुपेन्द्र बर', DC डक्टर सिडनी सिंह आरो गोबां बिफाननि मावख'गिरिजों लोगोसे भेरगाव महकुमानि बेंगिरि पल्लबी कछारी, BDO अनजिमा दैमारी बिथांमोना बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ मैया फुंबिलियाव भारत ज'ड' न्याय जात्रा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जरहाटनिफ्राय माजुलि फारसे निमाथि घाटनिफ्राय कमलाबारि जानानै नावजों दावबायनायखौ मिथिना मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लादों कंग्रेसनि MP गौरब गगৈजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।